खुलुमबाय लोगोफोर लोगोसे नोंथांमोन बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायबाय स' जायफोर नैबे मोनसे गोदान भिडिअखौ गोदानै नायदों नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे आंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोनबाय थायो स' लोगोफोर MP इलेक्शननि जितु थामथि खोलोबनि बिसायख'थि बेयो जानानै थांबाय क'क्राझाराव 7 मेआव जानानै थांबाय लोगोसे जितु दरं उदालगुरि समस्तिनि जितु बिसायख'थिमोन बियो 26 एप्रिलाव जानानै थांबाय दिनैहाय बे इलेक्शनखौ लानानै जोङो सावरायनो गोनां बाथ्रायानो जादों जितु दावराव दावसि बुग्लुं बुसि थाखा फैसा बिराद माने दिन्थिलायनाय स' बेयो जोंनि बर' जातिखौ मोजां लामाथिं दैदेननाय नङा दिनै जोंनि इयुथ्सफोरा गोबां इयुथ्सफोरानो खालि पलिटिकेल मटिभेटेड किन्तु पलिटिक्सआ मा बुस्थु पलिटिक्सआ मा जिनिस डेम'क्रेसिया मा जिनिस सिक्स सिडुलआ मा जिनिस बिनि जेबो नलेज जोंनियाव गैया खालि लिडारफोरा ओरैबायदि बुंगोन जोंनि लिड माने वर्कार्सफोरा जोंनि माने इयुथ्सफोरा बेफोरखौनो माने बिराद इमोसन जानानै माने बिराद लिडारफोरनि खिथु खारफानानै माने ओरैबायदि खोथा बुंगोन जेनेबा गासैखौबो बिथांमोनानो मोनथिजोबखायो आरो किन्तु एक्चुवेलि बिथांमोना जेबो मिथिया बिथांमोना जेबो रोङा ओरैनो बिथांमोना कमेन्ट होगोन माबा मोनसे टपिक्सनि सायाव सावरायबा माबा मोनसे उल्था कमेन्ट होगोन जायफोरनि जेबो सलुसन गैया सलुसन जेबो गैया किन्तु कमेन्टखौ होगोन बिराद उल्था उल्थि कमेन्ट होगोन किन्तु बेफोरनिफ्राय जोंनि बर' जातिया माबाफोर लाब जादों नामा दिनै माखासे दैदेनगिरिफोरा माखासे मेलेमजिबिफोरा माखासे खोथा बुंनो नागिरो किन्तु जायफोर जेबो नलेज गैया नैफोरबायदि मानसिया जेरैबायदि उल्था पाल्टा माने कमेन्ट्स होयो जेरैबायदि उल्था पाल्टा खोथा बुङो माने जायनि गेजेरजों जेबो मोनसे समस्यायानो माने समाधान जाया स' बेफोरबायदियाव जोंनि मेलेमजिबिफोराबो जेबो मोनसे खुगासिनो हायि बेबायदि परिबेस जानानै फैबाय लाइमोनफोरा इयुथ्सफोरा ससियेल मिडियायाव ओरैबायदि एक्टिभ पलिटिक्सआव ओरैबायदि एक्टिभ फरायनायाव मा जों बेखौथ' मिथिला आरो नलेजआव मा दोङो बेखौथ' जों हमना मोनदांखायो जों गैखाया स' जोंनि जातिया बेफोरबायदिजों माने थांबाय थायोब्ला जानाय नङा जोंनि जातिखौ मोनसे सोलायनायाव लाबोनांसिगोन पलिटिक्सखौ मोनसे सोलायनायाव लाबोनांसिगोन दिनै जों हाग्रामा महिलारिखौ बिराद माने क्रिटिसाइज खालामबाय गोदो माने मोजां मावाखै बायदि बायदि खालामदों दाबि धमकि होनानै भट लादों बायदि बायदि किन्तु दिनै जाय माने प्रमद बर'आ बेफोरबायदि एलिगेसन लाबोबाय थादोंमोन दिनै बेफोरबायदि माने दैदेनगिरिफोरा प्रमद बर'मोन बायदि दैदेनगिरिफोराबो दिनै जोंनि बिटिसिआव जेरैबायदि दिन्थिगासिनो दङ थारैनो जों बिनिफ्राय आरो बारा एक्सपेक्ट खालामनो हानाय नंलिया मानोना दिनै जेरैबायदि थाखा फैसा माने जेरैबायदि थाखा फैसा रानबाय जेरैबायदि थाखा फैसाखौ लानानै फट' खेबबाय जेरैबायदि थाखा फैसायाव उन्दुनानै फट' भाइरेल खालामनानै होबाय बेफोरो थाखा फैसाया सोरनि थाखाय बेफोर थाखा फैसाया सोरनि थाखाय फैदोंमोन बेफोर थाखा फैसाफोरखौ बबेयाव बाहायदों दिनै जोंनि जातिखौ नायोब्ला गोबां गरिब गुन्द्राफोरा हालाय हाफाय जानानै दङ दिनै सरकारनि माइरं मोन्दों होननानैसो मानसिफ्रा माइरं ओंखाम बोथिसे मोनजादों ओंखाम बोथिनै मोनजादों आरो जुदि सरकारा जुदि माइरंखौबो जुदि बन्द खालामनानै होनायमोनब्ला दिनै जोंनि जातियाव ओरैबायदि दुखिया गरिब गुन्द्राफोर दङमोन दिनै जेसेबां लामा दालां जादों गासैबो दिनै BPFनि समाव जाजोबनाय लामा दालां दिनै बेफोरखौ जों बुंब्लाथ' जोंखौ BPF होननानै बुंगोन किन्तु दिनै जों खोथाखौ बुंनांगोन किन्तु प्रमद बर'आ जेरैबायदि थाखा फैसा इलेक्सनाव गारदों बेफोरखौ डेभेलपमेन्टनि खामानियाव बाहायनायमोनब्ला मा जागौमोन दिनै क'क्राझार बायदि गेजेर माने जायगायाव सानावनो जेरैबायदि बलेरो गंथाम गंब्रै लांनानै सासे लाइमोनखौ जेरैबायदि बुग्लुं बुसि खालामबाय बेफोरनिफ्राय जोंहा जातिया मा लाब जागोन आरो बेफोर जोंनि जातिनो मा फोरोंदों नङा होमब्ला दिनै क'क्राझारखौ सिटि अफिस होननानै बुंदों गोजोननि नोगोर होननानै नाम होदों किन्तु बेबायदि गोजोननि नोगोराव जाय नाम होदों बिथांमोनानो थांनानै जेरैबायदि बुग्लुं बुसि खालामदोंमोन जेरैबायदि असहाय सासे सेंग्राखौ बलेरो गंथाम गंब्रै लानानै थांनानै जेरैबायदि बुग्लुं बुसि खालामदों जोख्रां जोसि खालामदों बे बिराद माने दुखुनांथाव जादों मा मोनखो जोंनि बर' जातिनि मानसिफ्रा दिनै UPPL आव खालिबोल' बर' मानसिफोर दङ नामा दिनै BPF आव खालिबोल' बर' मानसिफोर दङ नामा गैया दिनै UPPL आवबो गोबां जाति जनगोष्ठीनि मानसि दङ BPF आवबो गोबां जाति जनगोष्ठीनि मानसि दङ किन्तु नांलायनाया बर'जों बर'ल' मानो जादों UPPL नि बर' BPF नि बर' बे बर'जों बर'ल' मानो जादों दिनै प्रमद बर'आ बेफोरबायदि सासे उन्दै लाइमोन जाखांफुनाय लाइमोन सेंग्राखौ मानसि लगायनानै बुग्लुं बुसि खालामहोनायनि ओंथिया मा
बेफोरबायदि सासे उन्दै गथ'खौ प्रमद बर'आ माने एसेबां गिखो जायखौ माने बलेरो गंथाम गंब्रै हगार हरलायनानै माने जोख्रां जोख्रि खालामनो गोनां जाखो सिगि सख' खालामनो गोनां जादों दिनै प्रमद बर'आ एसेबां दुरबल जाबाय नामा बर' हारिनि बिथांमोना माने जाखांफुनाय लाइमोन दिनै लैहोर लैहोर गयारिखौ जों बयबो मिथिगौ गोबां ससियेल मिडियायाव बिथांमोनाबो जातिनि एगेन्स्टआव सोरबा खामानि मावोब्ला बिथांमोननि एगेन्स्टआव खोथा बुंदों जातिनि समस्याफोरनि सायाव खोथा बुंदों बिथांमोना दिनै बेफोरबायदि जाखांफुनाय दैदेनगिरिफोरखौ बुग्लुं बुसि खालामनानै दाबि धमखि होनानै खुगा बन्द खालामनो नाजानाया जोंनि हारिनि थाखाय बे खहा जागोन मानोना जोंनि जातियाव जेनेरेसन नांगौ बेफोरबायदि साहसि दैदेनगिरि नांगौ जोंनो इयुथफोरा ओंखारबोनांगोन आरो जोंनि जिथु समस्या बे समस्याफोरखौ फोजोबनो थाखाय जोंनि जातिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो थाखाय बेफोरबायदि इयुथफोरा गोख्रों इयुथफोरा ओंखारबोनांगोन आरो बेफोरबायदि इयुथफोरखौ दिनै जेरैबायदि दाबि धमखि होनानै खुगा बन्द खालामनो नागिरदों फज'ना दोननो नागिरदों थाखा फैसाजों बायखांनो नागिरदों बे थारैनो जोंनि जातिनि थाखाय बिराद माने दुखुनांथाव जादों दिनै प्रमद बर'आ BPF खौ दुसिबाय थायोमोन दाबि धमखि होनानै भट लाग्रा दाबि धमखि होनानै भट लाग्रा सिगि सख' खालामनानै भट लाग्रा होननानै दिनै प्रमद बर'नि आखलाबो मानु जाखो जेरैबायदि सुथुरा जोंनि बर' हारिखौ नाख्रेबनो नाजागासिनो दङ एन्जर बायदि सिं सिं खुरगासिनो दङ बेफोरनिफ्राय बर' हारिखौ माबायदि बासायगोन बर' हारिया दिनैनि तारिखाव बिराद माने खैफोदाव दङ हां थिफु थिफु जालायनानै माने थांहां थैहां जानानै दङ बेफोरबायदि जातिखौ दिनै प्रमद बर'मोन बादि मानसिया दायित्व लायाब्ला दिनै बेफोरबायदि बुग्लुं सुग्लुं खालामबाय थायोब्ला पलिटिक्सखौ जुदि बेफोरबायदिनो जुदि लांबाय थायोब्ला दिनै BPF-आबोथ' जोबनानै थांनाय पार्टि नङा दिनै सानदों नामा बेफोरबायदि बुग्लुं बुसि खालामनानै थाखा फैसाजों माने बायखांनानै BPF-खौ फोजोबनो हागोन आरो दिनै BPF-आबो सानदों नामा बे UPPL-नि मानसिफोरखौ बायखांजोबनानै UPPL-खौ फोजोबनो हागोन दिनै UPPL-आबो जोबा BPF-आबो जोबा जेब्लासिम बिथांमोन मोननै पार्टिया माने मार्च खालामनानै बबेबा मोनसे पार्टिखौ फोजोबाब्ला BPF-आबो जोबा UPPL-आबो जोबा आरो बेफोरबायदिनो जुदि इलेक्सन समाव नांलाय खमलाय जुदि जाबाय थायोब्ला बे जोंनि बर' जातिनि थाखाय बिराद माने डेन्जार जागोन दिनै बर'जों बर' नांलायबाय थानायनि थाखायनो गोबां MCLA कन्स्टिटुयेन्सिफोराव गुबुन पार्टिया देरहालांबाय थांनाय 2020 सननि इलेक्सननि एक्सपिरियेन्सखौ जों बुंदों दिनै BPF UPPL बिराद माने होसोलायनाय गुबुन पार्टिया स्रि स्रि खामानि मावै मावै दिनै गुबुन पार्टिया माने देरहालांदों बेफोरबायदि दावराव दावसिया दिनै जोंनि थाखाय जेबो मुलाम्फा लाबोआखै राजनिति खालामनो थाखाय जों बेफोरबायदि बुग्लुं बुसि खालामनानै राजनिति खालामनो हाया राजनितिया गाज्रि बुस्थु नङा राजनितिखौ जों बाहायनो रोङियासो बिराद माने गाज्रि बुस्थु बर'जों बर' खौसेथि गैलायनि थाखाय जों दिनै गुबुन पार्टिया जेरैबायदि खर' दिखांनो सुबिदा मोन्दों बे BTC-खौ जुदि गुबुन पार्टिया जुदि दखल खालामोब्ला बेनि दायनिगिरिया दिनै हाग्रामाल' नङा बेनि दायनिगिरिया दिनै प्रमदाबो जागोन बेनि दायनिगिरिया दिनै बर' जातिनि लिडारफोरा जागोन बर' जातिनि दैदेनगिरिफोरा जागोन आरो बेफोरबायदि बुग्लुं बुसि खालामग्रा खर' गरम गियान गैयै मानसिफोरनि थाखाय बे दायनिगिरिया जागोन दिनै गोबां सम जोंनि क'क्राझार समस्तिखौ जायखौ जोङो बर'नि उथुमै होननानै बुंदोंमोन बे क'क्राझार समस्तिनिफ्राय बर' जातिनिफ्राय सासेल' जुदि MP दैथायहरनो हानाय जायगायानो जादों क'क्राझार समस्ति बे क'क्राझार समस्तिखौबो बर' नङै मानसिया जेरैबायदि 10 बोसोर सासन खालामबाय दिनै बेयाव जोंहा गोबां खहा जादों आरो बे मानसिखौ दबथायनो थाखाय जोंनि बर' जातिनि मेलेमजिबिफोरा जेरैबायदि खामानि मावबाय दिनै बर' जातिनिफ्राय सासे MP देरहानो हानाय मोनसे पजिशनाव फैबाय बे मोनसे पजिशनखौ दिनै दावराव देख्रेबमोन बायदियानो खालामाखैब्ला जनकलाल बसुमतारीमोन बायदियानो खालामाखैब्ला बिथांमोनखौबोथ' जोङो थेंक इउ होननानै बुंनांगोन किन्तु बेफोरबायदि सुबिदा खालामना होनायनि उनावबो दिनै UPPL BPF जेरैबायदि दाङाबाजि होसोलायनाय बुग्लुं सुग्लुं बेनि उनावबो जुदि दिनै गुबुन पार्टिया बेयाव देरहालाङोब्ला खहाया सोरनि जागोन थानाय BTC इलेक्सन फैगासिनो दङ बे BTC इलेक्सनावबो जुदि UPPL BPF बेफोरबायदि होसोलायबाय थानाय जुदि जायोब्ला दिनै गुबुन पार्टिया रावबो बेफोरबायदि होसोलायनाय बुग्लुं बुसि खालामाखै सिं सिं बिथांमोना एन्जर बायदि खुरगासिनो दङ बेफोरखौ जोङो बोरै होबथानो बेफोरखौ जोङो बोरै माने बेफोरनिफ्राय जों बर' जातिखौ बोरै बासायनो दिनै BTC-खौ गुबुना रुलिं खालामनाय लोगो लोगो जोंनि BTC-नि बर' हारिनि मोनफ्रोमबो बाथ्रानि बेयाव रज'नाय नंला दिनै BPF-आ थानाय समावबो गोबां बर' जातिनि खामानि मावदोंमोन गोबां बर' लाइमोनफ्रा साख्रि मोन्दोंमोन गोबां बर' मानसिफ्रा साख्रि मोन्दोंमोन दिनै बेफोरबायदि जुदि गुबुन पार्टिया जुदि बे BTC-खौ सालायनो गोनां जायोब्ला दिनै बे सासेबो बर' मानसिया बेयाव साख्रि मोननाय नङा सासेबो बर' मानसिया बेयाव गोहो दिन्थिनो हानाय नङा दिनै गुबुन हारिया जेरैबायदि गोहो दिन्थिगासिनो दङ जोंनि जायगायावनो जोंनि मानसिफ्रा गोहो गोलोन्दा जालांगासिनो दङ गावजों गाव जेरैबायदि होसोग्लुं माने बुग्लुं बुसि किन्तु गुबुन पार्टिया जेरैबायदि सिं सिं माने BTC-आव हाबगासिनो दङ BTC-आव गोहो बारायगासिनो दङ बेनि दायनिगिरिया सोर
दिनै इलेक्शनाव सोरखौबा बुग्लुं बुसि खालामनो हानायानो बिराद माने देरहानाय नामा दिनै बेफोरबायदि जागासिनो दङ सोरखौबा बुग्लुं बुसि खालामनो हानांगौ सोरखौबा दबथायनो हानांगौ दम होनो हानांगौ बेफोरबायदिखौनो जों देरहानाय होननानै बुंगोन नामा खिन्थु खहाया जोंहा दङ खहाया बैसोराबो दङ दिनै इलेक्शना मा बुस्थु दिनै बिटिसिआ मा बुस्थु सिक्स शेड्युला मा बुस्थु नलेजआ बिथांमोननाव गैया कमप्लिट नलेजआ बिथांमोननाव गैया बिथांमोना खालि बुग्लुं बुसि खालामनो रोंगौ बिनिफ्राय बिथांमोना जेबो रोङा आसलते बिथांमोना लोंख्रुबग्रा जाख्रुबग्रा दाबि दुमखि होथिंग्रा बेफोरबायदिनि अनगायै बिथांमोननि खामानियानो जेबो गैखाथारा स' बर' जातिया बिसोरनिफ्राय मा एक्सपेक्ट खालामगोन दिनै आबसुआबो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होदोंबा बे बिथांमोननि खोथा नाथाय जेराव मोनसे जायगायाव बुग्लुं बुसि जादों इनाय अनागारि सासे असहाय सासे सेंग्राखौ जेरैबायदि बुग्लुं बुसि खालामदों बेफोरबादि जाथायनि सायाव दिनै आबसुआबो गुवासिनो गोनां दरखार दङमोन दिनै आबसुआ जेरैबायदि इलेक्शनाव ओंखारदों बे बिथांमोननि राइट्स आं बेखौ माने सोंखारिनो नागिराखै किन्तु जेराव इलेक्शन दङ जेराव माने पलिटिक्स दङ बेयाव माब्लाबाबो माने खौसेथि फैया बेयाव माब्लाबाबो गोजोना फैया आरो बेफोरबायदि सिचुएसनखौ दबथायनो थाखायनो दिनै एबसुआ मिडलमेननि रुलखौ लानो हानांगौमोन नाथाय एबसुआबो दिनै बेफोरबायदि मिडलमेन रुलखौ लानायाव बिथांमोना फेलें जादों दिनै बर' सेंग्राफोरा जुदि बेयाव दाङाबाजि जायोमोनब्ला बेयाव डिसपुट जुदि जायोमोनब्ला बेखौ मिडलमेन हिसाबै दिनै आबसुआ बेखौ माने सल्भ खालामना होनो हानांगौमोन बेफोरबायदि पजिशनखौ बिथांमोना लाखिनो रोंनांगौमोन दिनै बर' जातिखौ कन्ट्रल खालामगोन सोर दिनै कन्ट्रल खालामनाय रावबो गैला जोंनि बर' जातियाव जों निजाय जुदि कन्ट्रल जायाब्ला पार्टिजों पार्टि जुदि कन्ट्रल जायाबा बर' जातिखौ कन्ट्रल खालामनाय रावबो गैला होननानै जों साननानै लानांगोन स' बेखायनो जों लुबैयो बे बर' जातिनि लुबैनाय एबसु आरो UPPL BPF बे मोनथाम माने आफादफोरा थाबैनो सावरायनानै बर' जातियाव मोनसेल' पलिटिकेल पार्टि जुदि खालामाब्ला बर' जातियाव खैफोद फैगासिनो दङ आरो जों दिनै बुंखादों UPPLआबो जोबा BPFआ जोबा निरुजिरुब्लाबो बयबो गासैबो पार्टिया थांनानै थागोन किन्तु बे माने बिटिसिखौ सानसे नङा सानसे गुबुन पार्टिया सालायगोन सानसे नङा सानसे जायफोर बर'नि एगेन्स्टआव खामानि मावगासिनो दङ बिथांमोना सालायगोन अब्ला बर' जातिया बुजिगोन खौसेथिया मा जिनिस जों दाङाबाजि खालामबाय थानाया मा खहा जादों बर' जातिया अब्ला बुजिगोन अब्ला किन्तु जोङो रावखौबो राव दुसिलायबाय थानो हानाय नङा दिनै जेरैबायदि BPFआ UPPLखौ दुसियो UPPLआ BPFखौ दुसियो बेफोरबायदि दुसिबाय थानो रावबो हानाय नङा खारन गोरोन्थिया बयनाबो दङ नैबे मोनसे भिडिअखौ आं रावखौबो इन्टेनसनेलि ब्लेम होनो थाखाय नङा जिथु जोंनि गेजेराव दाङाबाजि जागासिनो दङ जिथु जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जागासिनो दङ जिथु रायजो राजाफोरा लुगैदों जोंनि गेजेराव मोनसेल' पलिटिकेल पार्टि जानानै जोंनि हारिखौ सालायनो जोंनि हारिखौ दैदेननो जोंनि जातिनि माने रायजो राजाफ्रा लुगैदों आं बे खोथाखौसो दिनैहाय आं बुंदों दिनै जों रायजो राजाफ्रा लुबैदों थाबैनो जोंनि गेजेराव जिथु पलिटिकेल डिसपुट जागासिनो दङ बे पलिटिकेल डिसपुटआ जोबस्रांगोन आरो जोंनि बर' जातियाव मोनसेल' पलिटिकेल पार्टि जागोन आरो जोंनि बर' जातिया माने जिथु जोंनि थांखिमोन जिथु जोंनि लुबैनाय हास्थायनाय बड'फानि जिथु सिमांमोन बे सिमाङा मोगथां महर अब्लासो जाफुंगोन स' बेखायनो बेखिनि भिडिअखौनो आं दिनै बुंबाय रावखौबो इन्टेनसनेलि माने हार्म खालामनो थाखाय नङा रावखौबो इन्टेनसनेलि ब्लेम होनो थाखाय नङा स' जोंनि गेजेराव जिथु मिसआन्डारस्टेन्डिं जागासिनो दङ बेफोर खोथाखौसो आं दिनै बुंनो थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जादों बेखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोन बयखौबो साबायखर थाबाय आरो नोंथांमोनखौबो जाहाथे नोंथांमोननि साननाय हनायखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय आं नोंथांमोनखौबो खावलायबाय